दा मोजां मिक्स जाबाय। लोगोफोर खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरफिननाय जाबाय आरो लोगोसेयैनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आं दिनै थाइजौ आसार बानायनो नागिरदों आरोना, नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामसै आरो आं एसे देखायलांसै आङो नोंथांमोननो आं माबायदि बानायो। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो। संख्रि, बानलु गुन्दै, दुनिया पाउडार, लाल मिरचि साननै फोरानना लादों थाइजौखौ, गोरानखौसो मोजां मोनो आङो। ओमफ्राय नै थावा गुसु जाबाय, दाना मिक्स खालामसै आङो थावखौ। थाइजौखौ मिक्स खालामसै आङो, नैबेयाव होनोसै थावाव। थावा गुसु जाखाबाय आरो दहायनो। थाइजौ आसार बानायदों, थाइजौ आसार। नै आं दा संख्रिखौ होनोसै आरो, संख्रिखौ होग्रोनोसै आङो। संख्रिखौ होनानै मिक्स खालामग्रोनोसै। बानलुबो होनोसै एबार, बानलुखौ रं लाबोनांगौ आंहाबो। दुनिया पाउडार, जिरा, ओमफ्राय लाल मिरचिखौ होनोसै आं एबार। दानिया मिक्स खालामसै। दा मोजां मिक्स जाबाय, बयामाव सोनोसै आरो आं एबार बेखौ। टेस्टि जाखाथारसै आरो आं नै बयामाव लाबाय। सिसानि बयामाव बांसिन मोजां जायो आरो, जोंहानाव दा गैथ'वा सिसानि बयामा। सोखांबाय। नै आं दा थावखौ खापसे दोनखादोंमोन आरोना, थावखौ होनोसै आङो एबार सायाव लखबनानैनो। नुवाखै माथो, थावा एसे खम जादोंमोन आरो नै दानिया जाबाय आरो, दाना जाबाय नै। बयामसे जाजोबदिया। नै आं दा प्लास्टिकजों नै बयाम मुख्राखौ माथेनोसै आरो, जाहाथे बे सिङाव बार हाबनो हाया। बार हाबबा गाज्रि जायो नालाय, बेखायनो प्लास्टिक होनांगौ सायाव, बा लेखा होनांगौ आरो। आंनाव दा लेखा गैया, आं फरायला नालाय, बेखायनो आं प्लास्टिकजों बानायबाय आरो। नै दा जाबाय। जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।